জনাইছিলোঁ যে আপুনি যিখিনি আমাৰ সমস্যা বিষয়ে আপুনি অৱগত কৰক, কিন্তু তেওঁলোকে আচলতে কোনো ধৰণৰ সমস্যাৰ বিষয়ে আমাৰ যিখিনি সমষ্টিৰ সমস্যা আছে, জাতিটোৰ সমস্যা আছে, তেওঁলোকে কিন্তু সেইবিলাক কোনো ধৰণৰ সমস্যা আচলতে অৱগত নকৰিলে। बेबादि जाथाया भबिष्यते सारा बिटिसिखौ फाननानै जानायनि टेन्डेन्सि हिसाबै थांगासिनो दङ, लानानै थांगासिनो दङ। बहुत आनफर्चुनेट जाथे बेनो लास्ट आरो फार्स्ट जाथों, बेनि बादै आरो बेनि उनाव जाथे बेबादि खामानि रायजोनि बिरोधी आरो जोंनि बिटिसिखौ फाननानै जानायनि खामानि जाथे प्रमोदआ आगान सुरनो दाहाथों, बेनि थाखाय नैबे फाग्लिजरानि रायजो राजाफ्रा प्रमोद बर'खौ सोंखारिदों। खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव किथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर, नोंथांमोननि थाखाय आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। जानो हागौ नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय, अब्लाबो आङो भिडिअनि थ्रुयैसो बाथ्रा बुंनो भिडिअखौ लानानै फैनाय जादों। आरो माखासे मानसिफ्रा सानखाबाय जानो हागौ जे बिथाङा मात्र बिपिएफ पार्टिनिनो एगेन्स्ट बाथ्रा बुंखागोन होननानैहाय। गिबियावनो इन्ट्र'आव नुखाबाय दा आं सोरनि थाखाय भिडिअ लाबोदों ना। दा बेनिखायनो आङो गिबियाव नोंसोरनो बयनिफ्रायबो सिगांसिनावहाय मोनसे भिडिअ दिन्थिनो सानदों। आं अपोजिशन पार्टिनिनो एगेन्स्ट भिडिअ बानायखायो, नोंसोरो बयबो मिथिखागौ। बेनिखायनो खोनासंदो मा बाथ्रा बुंदों, सोर मा बुंदों। 1 तला सनाखौ सोर होगोन होनना बुंदोंमोन? हाग्रामाखौ होगोन होनना बुंदोंमोन। बिपिएफ राजनिति हान्जाया माब्लाबाबो 1 तला सना होगोन होननानै बुङाखै। तला सना नतुन हे पाय, पुरानाটো নাপায়। নতুন বিয়া হোৱাটো পাব, নতুনটো পাব, পুরানাটো নহয় দেই। 1 तला सना আরে আরামসে কোনবা মঠা লগত আরামসে মিলাই ফেলাই নতুন বিয়া হৈছে বুলি সার্টিফিকেট দিলে হইনি। আরে পাবহে লাগে। रामाया मा बुंदों? हौवा सासेफ्रालायनो हिनजाव सानै साथाम लानांगौ। गावनो लाना बिमा खर'आ जोङो सना होगोनलायनो। जों बे हाग्रामानाव जोङो ज' थांनानै जों गासिबो महिलाफ्रा थाङोबा गाव लानो हागोन नामा? आरो जों बे हाग्रामाया फैयोबा बेखौ दख'नाजों फिथरजों जोख्लोबगोन जोङो। नैबे भिडिअखौ जों बयबो मिथिखायो। बिटिआरआव थानाय साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मिथिखायो दे हाग्रामा महिलारि सारा बै समावहाय जेब्लानाखि रायजो सालायदोंमोन, बे समावहाय पावाराव दं समाव 1 तला सना होगोन होननानै बुंनायमोन। सोरखौ बुंदोंमोन? जायफ्रा गोदान हाबा लायो आरो जेसेबां हायो सानै साथाम हाबा लानानैहाय गथ' खांनो थिननाय, मानो होनब्ला पपुलेसन बारायनांगौ होननानैहाय बिथाङा बुंनायमोन। दिनै बे बाथ्राखौहाय आरोबाव रिहन दैमारि सारा जायगायावनो नङा होननानै थगायबावनाय, बेयाव भिडिअखौ जों खोनानो मोनबाय दा। अब्ला बेसेबां थगायसुला बिपिएफ पार्टिया, मिथिबाय? सिगांनि दैदेनगिरि लिडारफ्राबो, सिनियर लिडारफ्राबो थगायनायाव नाम्बार 1 आरो दानि बिपिएफखौ सापर्ट खालामनानैहाय मदद खालामग्रा बायजेक बुजेक लिडारफ्राबो नाम्बार 1 खा रायजोफोर। रायजो राजाखौ थगायनायावहाय ओरैबायदि फिदिंनायखायो रायजो राजाफोरखौहाय। नाथाय दिनैनि समावथ' हालाना। दिनैनि समावहाय ससियेल मिडियानि जुग जाबाय। बै समावहाय इउट्युब सालायनो हायामोन, ससियेल मिडिया थांनानैहाय खौरां लाहैनो हायामोन। नाथाय दानि समावथ' बयबो फ्रिलि भिडिअ बानायनानैहाय दिन्थिनो हासै, बुंनो हासै। अब्ला रिहन दैमारि सार माब्रै इसिबां नंखाय बाथ्रा बुंनानै रायजो राजानि सिगाङावहाय लाजिया फांजिया बेबायदि भिडिअ हगारनानै होजाखो नोंलाय? बांद्राय थगायनो नाङालै, गाब्र'यो आरो बांद्राय थगायोब्ला जोबनायावहाय जेनहैनो गोनां जायो। दिनै नोंथांमोना खोनाखाबाय दा क्लियारलि, हाग्रामा महिलारि सारा निजे बुंबाय, रिहन दैमारि सारा थगायबाय। बेबायदिखि जायो लिडारफोरनि गोसोआ। थगायलाल'दे मोनजायो, थगायलाल'दे देहायो बे नङा। मालाबानि समावहाय नोंसोरो गोग्लैखागोन बांद्राय थगायोब्ला। दानिया जों खोनासङोसै टार्मिनेल पावार प्रजेक्टनि सायावहाय मुनमुन ब्रह्मआ मा बाथ्रा बुंदों।
बेखौ जों ससे खोनासंनोसै दे रायजोफोर खोनासङोब्ला बेबादि एखे धरननि पावार प्रजेक्ट थार्मेल पावार प्रजेक्ट जोंहा माबायाव दङ मा होनोमोनलाय सालाकाटियाव दङ रानिं थार्मेल पावार प्रजेक्ट बे थार्मेल पावार प्रजेक्टआव 8,000टा पार्मानेन्ट साख्रियालफोरनि बिथोराव 200-250टा सो साख्रिखौनो पावार कम्पानिया जोंनि बिटिसि नि थागिबिफोरनो होआखै गतिके नैबेथ' आरोबाव प्राइभेट कम्पानिबाव बैथ' दायबद्धता गोनां पिएसइउ कम्पानि माने गभर्नमेन्ट कम्पानिमोन नैबेथ' प्राइभेट कम्पानिबाव प्राइभेट कम्पानिया कुनु बेबादि दायबद्धता लायाखै आदानिया कुनु बेबादि प्रतिश्रुति होआखै जे बे हाखौ लागोन आरो हानि बिनिमयाव साख्रि होगोन होननानै कुनु बेबादि दायबद्धता लायाखै आरो जोङो मोनसे साख्रि फिसाजों जोङो जोंनि हानि मोनथाय जोंनि बिटिसि नि अधिकार जोंनि बिटिसि नि मोनथायखौ जोङो बन्चित जानो हाया गोदानै बानायनो नागिरजानाय आदानिनि टार्मिनेल पावार प्रजेक्टखौहाय हेंथा होनायावहाय ओरैबायदि जोङो खोनानो मोनदों दे थाथेरनो हाज्लायै सोमावसारनाय अपोजिशन पार्टिनिफ्राय दा बेफोरखौ नायोब्ला जोङो बिपिएफ पार्टिनिफ्राय बर' हारिनि गेजेरावहाय जौगानायखौ माब्लाबाबो हास्थाया होननानैहाय जों साननो हाखायो डाइरेक्टनो मिथिबाय दा आरो मुनमुन ब्रह्मआ बुंदों जे सालाकाथि टार्मिनेल पावार प्रजेक्टनि सोमोन्दै टार्मिनेल पावार प्रजेक्ट बे सालाकाथिनि पावार प्रजेक्टखौहाय 2006 मायथाइयावहाय बेखौहाय मनमोहन सिंह आरो तरुण गगৈ बै सरकार समावहाय कंग्रेस सरकारनि समावहाय बानायदों बे समावहाय बर'फोरनि लिडारा हाग्रामा महिलारि सारा जुदि बर' हारिनोहाय खामानि होनो गोसो दङमोनब्ला बे टार्मिनेल पावार प्रजेक्टआवहाय सालाकाथिनि पावार प्रजेक्टआवहाय खामानियाव सोनो हागौमोन जेरै दा प्रमद बर' सारा सानदों बेफोरबायदि सोनो हागौमोन बियो नाथाय बिथाङा माब्लाबाबो सानाखै जे बर'फोरखौ बेयावहाय खामानि मावनांगौ होननानैहाय दा बै समावनो बेयावहाय खामानि मावनानै थानाय इमप्लयिसफोरखौहाय दिनैनि समावहाय माबोरै होखारनो रायजो राजाफ्राबो सानना एसे दा बेयाव हारसा हुरसाफ्रा खामानि मावनानै दङ बै समावहाय बे टार्मिनेल पावार प्रजेक्टखौहाय 2006 मायथाइयाव गायसनजेननायावनो जुदि जोंनि हायावसो बेखौ बानायदों होननानैहाय बिटिसि नि गभर्नमेन्ट चिफ हाग्रामा महिलारि सारा जुदि नारसिननो मोनब्ला जोंनि मानसिखौहाय खामानि मावनो होआब्ला जों बेयावहाय बानाय होआ होननानै नारसिननो हायोमोनब्ला अब्ला बेयावहाय बर' इमप्लयिस थागौमोन नाथाय दिनैनि समावहाय जोंनि हायाव बानायगोनखाय जोंनि हायावनो फैनायखाय जों बेखौहाय नारसिननो हायो सोर बुंदों नारसिननो हाया जोंनिनो हा बर' हारिनिनो हा बेयावहाय अनार आरो जिएम नि अनगायै गुबुन गुबुन खामानिनि बिबानखौहाय बर' हारिखौनो सोनानै दोननो हायो दा बेखौ सेस्था खालामनानैसो दानि इउपिपिएल सरकारनि सीएम प्रमद बर' सारा खामानि मावनो नागिरदों नाथाय बैसोर बायदि अपोजिशन पार्टिनि हारिनि थाखाय जेबो साननो रोङै हारिनि थाखाय खामानि मावनो साननै बिसोर बायदि मानसिया हेंथा होनानै बर' हारिखौ जौगानायनिफ्राय बोख्लायनो नागिरदों बिसोर बायदि मानसियासो मुनमुन ब्रह्म हाग्रामा महिलारि दावराव देख्रेब आरो बनजित मनजिलमोन दावराव देख्रेब बायदि सासे इसिबां हिंसा गोसोनि मानसिया बेफोरबायदि खालामामोनब्ला रायजो राजायाबो निश्चय बुजिगौमोन जानो हागौ बे बाक्सानि जे पर्बतजरानि जे बासबारि बाक्साथ' नङा पर्बतजरानि जे बासबारि बे बासबारियावहाय जे टार्मिनेल पावार प्रजेक्ट बानायनो नागिरदों बे सिङावहाय बिपिएफ पार्टिनि माखासे दखल खालामनानै लानाय हा दङ जानो हागौ रायजोफोर बेखायनो बेबायदि बिसोरो जांख्रिखांदों आं सिदा खोथा बुंखायो मुनमुन ब्रह्म बै समावहाय बिपिएफ पार्टियासो
बेयावहाय BPF पार्टियासो नारसिननांगौमोन बर'फोरखौहाय खामानि मावनो मोननांगौ होननानैहाय नाथाय नंगुमै जे हाग्रामा महिलारि सान बिथांनि गोसोआ बर' रायजो राजानि थाखाय नङा गावनि सम्पति बुथुमनायनि थाखायसो पलिटिक्सआवहाय देरहालांबाय थानांगौनि थाखायसो बियो सिन्था खालामदोंमोन बेनिखायनो बे जे सालाखाथिनि जे कारखाना जे मोब्लिब दिहुनथाय बेयावहाय बर'फ्रा सुबिदा मोनाखै दिनैथ' नों रावखौबो होखारनो हायाना बिसोरो जेरावहाय पार्मानेन्ट मावनानै थाखाबाय अब्ला बिसोरखौथ' होखारनो हायाना नोङो बेखायनो रायजोफ्राबो साननै हयै एसे बबे पार्टिया माबायदि खामानि मावनो नागिरदों बेखौ बुजिनाया मोजां जोबनायाव रायजोफोर बिथाङा जाहैबाय बाक्सानि फरायसा आफादनि GSP पार्टिनि मावथि बावैसो सिगां UPPL पार्टियाव जइन जाफैबाय दा बिथाङा मा बुंखो खोनासंदो प्रथम কথাটো হল যে GSP আসলতে বহু সময় ধৰি এখন সংগ্ৰামৰ নেতৃত্ব দিছিলে তো সেই সংগ্ৰামখন আছিলে এটা শাসনতন্ত্ৰৰ বিৰুদ্ধে আৰু তেতিয়া সেই শাসনত আছিলে হাগ্ৰামা মহিলাৰী আৰু সেই সংগ্ৰামত আসলতে আমি হাগ্ৰামা মহিলাৰীৰ হৈ যুঁজিছিলোঁ আন্দোলন কৰিছিলোঁ ধৰ্ণা দিছিলোঁ আমাক বহুবাৰ পুলিচৰো আমি আসলতে লাঠি খাইছিলোঁ তো সেই চেগতে কি হৈছে আপোনাৰ যদি আপোনালোকে গম পায় MP নৱকুমাৰ শৰণীয়াই কিন্তু এতিয়া সেই BPFৰ লগত এলায়েন্সৰ এটা যোজা চলাইছে তো তাৰ বাবে আমি তীব্ৰ বিৰোধিতা জনাইছোঁ কাৰণ যি শাসনতন্ত্ৰৰ বিৰুদ্ধে আমাৰ সংগ্ৰাম আছিলে যি শাসনতন্ত্ৰৰ বিৰুদ্ধে আমাৰ যুদ্ধ আছিলে সেই শাসনতন্ত্ৰৰ লগত একেলগে যি চৰকাৰ গঠনৰ প্ৰক্ৰিয়া সেই প্ৰক্ৰিয়াক আমি আসলতে ধিক্কাৰ জনাইছোঁ আৰু সেইভাবে আসলতে আমি গণসুৰক্ষা পাৰ্টি এৰি কিনে আজি UPPL দলত যোগদান কৰিছোঁ আজিৰ যিটো এলায়েন্স BPF আৰু GSPৰ সেই মানে এলায়েন্সটো হোৱাৰ লগে লগে বহুত কিন্তু আজি GSPৰ কৰ্মীখিনি অফেন্ডেড হৈ আছে প্ৰথম কথা হ'ল যে BPFৰ বিৰুদ্ধে আসলতে আমাৰ এখন সংগ্ৰাম আছিল সেই BPFৰ দিনতে কিন্তু গোষ্ঠীগত সংঘৰ্ষ হৈছিল অৰ্থাৎ BTCত বড়ৰ মাজত সংঘাত সৃষ্টি হৈছিল আৰু সেই সংঘাতৰ আৰত আছিল BPF প্ৰধান হাগ্ৰামা মহিলাৰী তো সেই হাগ্ৰামা মহিলাৰীৰ লগত যেটো আসলতে নৱকুমাৰ শৰণে এলায়েন্সৰ যোজা চলাইছে সেই এলায়েন্সটোক আসলতে কিন্তু GSPৰ যিখিনি নেতৃবৃন্দ যিখিনি কৰ্মী সেই কৰ্মীও কিন্তু আসলতে GSPত নাথাকো বুলি আমাৰ লগত তাৰ মানে ভিতৰে এটা কন্টেক্ট চলাই আছে যদি BPFৰ লগত এলায়েন্স হয় GSPৰ আসলতে কোনো কৰ্মীয়ে GSP হৈ নাথাকিব বুলি তেওঁলোকে বিভিন্ন ধৰণে আমাক জনাইছে बे बाथ्रानि सायावहाय आं बेखौनो बुंनो सानदों जोङो गोबां सुबुङा खोनादों जे UPPL पार्टिखौहाय हारसिं गेलेनो थिननाय BPF पार्टिया 2005 नि BTC इलेक्शनावहाय नाथाय UPPL पार्टिखौ हारसिं गेलेजानो लुबैदोंब्ला BPF पार्टिया मानो हारसिं गेलेनो हायाखै BPF पार्टिया मानो हारसिं गेलेनो होननानैहाय बुंनानै GSP पार्टिजों मानो आखाइ हमलायखो जेराव GSP पार्टिनि जायफ्रा भटार्सफोर बिथांमोना बर' हारिखौहाय माब्लाबाबो मोजां मोना बर' अबर' खालामग्रा बर' हारिनि जौगानायखौ नासयग्रा बिसोरनि पार्टियानो एक नाम्बार रायजोफोर दा रायजो राजाफ्रा मा बुजिदों आं मिथिया नाथाय आंनि नोजोरावहाय बर' हारिनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुरानो GSP पार्टिनि भटार्सफोर दा नोंथांमोना मा बुजिदों 10 बोसोर MP जानायनि उनावहाय हाग्रामा महिलारी सार बायदिया फुटबल बायदि फिदिं जादों नवकुमार शरणीया सारजों दा नवकुमार शरणीया सारा हाग्रामा महिलारी सारखौहाय सिटनिफ्राय बोख्लायनो थाखाय गोबां नारा नाथा नाजाबोदों बिथाङा हाग्रामा महिलारी सारनि सिटआव जिरायनो थाखाय दा बे हायैनि थाखायनो बर' अबर'बो सोमजिहोदों दा अब्लाबो बर'फ्रा बुजियाखै दिनैबो जुदि BPF पार्टिखौहाय सापर्ट खालामनानैहाय GSPआ जुदि मदद मोननानैहाय खामानि मावनो सुबिदा मोनोब्ला बे एखे थासारियानो सोमजिगोन गुबुन गुबुन देशा जेरैबायदि जौगादों जोंनि बर'फ्राबो बेबायदि जौगानांगौ होननानै आं सानो जोङो जि जायगायाव थादों बे जायगाया 10 बोसोरनि गेजेरावनो बेसेबां डेभलप बेखौ जों नुगासिनो दङ नाथाय 14 बोसोर सरकार सालायसेयावबो जोंनि बर' हारिनि 35 लाखल' सुबुंखौनो
दिनैसिमबो डेभेलप खालामनो रोङाखै जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा बेखौ नुनानैसो आंबो बुंदों बाथ्राखौहाय मिथिबाय दा अब्ला रायजोफोर भिडिअ'आबो बेसेखिनियानोमोन गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअ'खौ जोबजासे नायबाय हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि